Halo, madam. Papa. Ini nokoni gasai details ko, nangsipko. Rape, murder, smuggling, kidnap. Ibu gawa sih kemana ko? Ang nemau. Kalian nambung ko, kalian ram seri. आरो नोंसोर जाय स्टिकारनि खोथा बुंदों बियो आंनावसो दं आंनाव After a long time आं दिल्लीनिफ्राय न'आव फैफिनबाय मानोना आंनि फरायनाया जोब्बाय So I excited a lot to meet my father संगीता जिउआव आं नोंनि अननायखौ मोननानै बुहुमनि गासै अननायखौनो मोननाय बायदि मोनबाय आं गुलि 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 सिमाङावल' दाफैनों आंजों हर'जे थांहां फैहां थांहां फैहां थांहां फैहां थांहां फैहां दाजाबाय थासैनो आंनि सेराव I love you forever my love to come in my life I love you forever my love to come in my life I love you forever my love to come in my life आं गसाइनि समाय लानानै बुङो आं नोंनि जिउआव माब्लाबाबो दुखु होनाय नङा जिउआव दंनाय माने गासै खुसिखौबो आं नोंनो होजोबगोन बियो आंनि समाय जुदि नोंनि बे बुंनाय बाथ्राया नंखाय ओंखारोना अब्ला नोंनि बे खरा हले गब्लंगोन जुदि आंनि फिसाजोआ माबा मोनसे जायोब्ला मा जादों? खोन्थाया मानो? बाथ्राया मा? नोंसोर आंखौ बुनानै बुथार अब्लाबो आं बे फंसे बाथ्राखौनो बुंबाय थागोन जे आं जेबो मिथिया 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 You bloody नों आंखौ बिदि गारना थानो हाया अनसुमै नों आंखौ माब्लाबाबो नागारलांनो हानाय नङा नेरसोन